dosa Borapaniयाव फैनानै dosa जानोसै sambar chutney dosa जोबोर गोथाव ने दसाया Borapaniयाव बेरायनो फैदों ओरैनो बेनिफ्राय dosa tamam tasty dosa chutney ayu body ओरैबायदि समायना मजिया कालारा बेसे मोजां Borapaniयाव ओइ थाङा काहा मार खाएगा तू आङो Borapaniयाव दंफैयो बेनिफ्राय फुंबिलि सम जोबोर समायना जानानै दङ बेनिफ्राय या देखायगासिनो दं आङो शुटिं खालामसो मोजांलै गोदोबो खालामसोबाय आच्छा नायबाय था बेखौ ओहो आं सानदोंमोन माने हायानो नुजाजोब्बाय होननानै नै आङो बेखौ गोजौनिफ्राय मा सानदोंमोन मोनथिबायना दैनि सिङाव अन्थाइ नुनाय बायदि नुदों नाय नुदों ने नाय नै माने दैनि सिङाव अन्थाइखौ नुहुरजोबनाय बायदि नुदों जेब्ला आं खाथियाव फैनानै नायफैबाय बेनिफ्राय बे मा बै दंफांफोरनि दा ग्रीन बिलाइ गोरलै खिलिनाय फुल ना बैसो दंफांनिफ्राय गोरलै बिलाइ खोलिहांनायनि माबासो जा मोजां नुहुरदों माने गोजौनिफ्राय अन्थाइखौनो नुहुरजोबबाय दै सिङाव बेफोरबायदि नुदोंमोन नाथाय नङा जोबोर समायना आयौ बेसे गोथौ जागोन बे Borapaniनि दैया बेसेबां गोथौ जागोन जोबोर गोथौ ने मेन र'डा बेजों नुहुरसिगौमोन जोबोर समायना जानानै दं नै बेजों Borapani नै बेफोराव शुट खालामबा बेफोरखौनो जा समायना नुगौमोन ओरै जिमिजों ड्रनजों खारोब्लानो ओरै साइड बेफोरखौनो जा समायना नुगौमोन बे हाराव होथाव अन्थाइखौ जा समायना नुगौमोन बेफोराव एक्टर एक्ट्रिस जिरायनानै थायोब्ला ओरै जिमि शुट ओरै थाङोब्ला जा समायना नुयो बेफोरखौनो वाव नाय जा समायना नै जोबोर गोथौलै बे दैया Borapaniनि दैया खम Borapaniनि दैया जोबोर गोथौ आयौ थौले नङा बे जोबोर गोथौ बे शुट खालामनो हामसोदों बे फाराव जिरायनानै एलबाम भिडिअ शुट खालामनो हामसोदों जोबोर समायना सान फुंबिलि सम Oh